पर्टलनिफ्राय आं फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ आं गिबि गिबियावनो जासिग्रोबाय। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि रुंसारि बुदावला दैमारिनि दिनै बान्द्रा आसार खुंनाय हाबाफारियाव जोङो दिनै फुंनि समावनो जोङो गिबि हाबाफारि बायदियै जोङो आर'ज खालामनाय बे हाबाफारिया जागायजेनदों आरो बेजोंनो लोगोसे दिनै जोंनि गेजेराव रुंसारि बुदावला दैमारिया हरखाबैनो स्ट्रक जानानै गावनि जिउखौ गारना थांनायाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सुख'गो हायै खहा जालांबाय आरो बेखौ जोङो आरो बेजोंनो लोगोसे जों दिनै दुखुथिया न'खरखौ जोङो गासै दुलाराय बाथौ गौथुमनि गंफ्रोमबो जिल्लाफोरनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों, जों लाफैगोन, फैबाय थादों आरो बिदिनो न'खरा दिनै दुखुथिया न'खरखौ जों जेरैखि जाया हायो जोङो मोजाङै जोङो दैदेनलांनो हानाय हिसाबै जों गासै जोंनि बाथौआरि बाथौसाफोरखौ जों खावलायदों न'खरखौ सुखुखौ जों लाखिनो थाखाय जोङो जोंनिफ्राय गोजोनै सम सम गेजेर बेबायदि सबर लाफैनो थाखाय जोङो जोंनिफ्राय खावलायदों। बे आर'जनि हाबाफारि उनावहाय आरो दिनैनि हाबाफारि मा दं एसे फोरमायगोन नामा? दिनै आर'ज जोबखांनायनि उनाव जोङो रुंसारि बुदावला दैमारिनि जा जोंनि मुसुखा बेखेवनाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमानो बिथांनि मुसुखा खालामनाय जादों आरो बेखौ जों दसे समनि उनावनो बेखेवनाय हाबाफारि लागोन आरो बेनि उनाव बिथांनि जिउ जारिमिनखौ जोङो मोनसे लाइभ स्केचखौ जोङो सुजुदों आरो बेखौबो बेखेवनाय हाबाफारि लादों आरो बेजोंनो लोगोसे जोङो बिथांनि सोमोन्दै सावरायनाय मोनसे सावराय जथुम जों लादों आरो बेवहाय दिनै बर'नि जायखिजाया संगठन जे गौथुमारि बिबानगिरि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोनखौ जों मोनथिदों आरो दिनै बर'नि सासे दैदेनगिरि हिसाबै धोरोमनिल' खामानि मावाखै, बिथाङा साहित्यनि खामानि मावदों, फरायसा आफादनि खामानि मावदों आरो बे ओनसोलाव खामानि मावबोदों हिसाबै दिनै गासैबो धोरोम बासियालासे बिथांनि दिनै बान्द्रा आसार खुंनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ जों मिथिदों, जों खबर मोन्दों। बे हाबाफारियावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि गासैबो जिल्लानिफ्राय बेबायदि सिबियारि फैनो हागोन ना हाया? गेजेराव मोनसे बाथ्रा सिखांबाय थादोंमोन जे बन्द'नि प्रभाब जागोन नामा होननानै, बे बन्द'खौ जोङो जोंनिसिम खौरां मोनबाय आरो बन्द'आ उथायबाय आरो बिथांमोना मैयानिफ्राय साखाफारा जानानै दिनै वेस्ट बेंगलनिफ्राय फैनो हादों, अरुणाचलनिफ्राय फैदों, बिथिं नागालेण्डनिफ्राय सफैनो हादों, बेबायदिनो गोबां जिल्लाफोरनिफ्राय दिनै फैबाय थादों, लामा ससेयावनो दङ, मोनफैगोन दसे समनि उनावनो आरो जोङो गोबां बाहागो लाबोनोखौ जों मोन्थिनो मोननाय जादों बे समाव। आदसा बे समाव जिहेतुके बुदावला दैमारि बिथाङा बे न'खरनिफ्राय अराय गावनि जिउखौ हारिनि थाखाय बावजोबनाय जाबाय। बे बेलायावहाय दुलाराय बाथौ महासभाया बे न'खरनि इयुननि मोजांनि थाखाय बेबायदि माबाफोर साननाय जादों नामा? औ, जोङो सावरायबाय थादों, जों बे न'खरखौ जोंनि सासे गोख्रों बाथौआरि हिसाबै जोङो बर' समाजनि खामानि मावलांनायनि न'खरखौ जों दिनै दुखुथिया न'खरखौ जों बोरै लांनो हायो, बोरै सुंस'नो हायो, जोङो बेखौ सावरायबाय थादों आरो जों गभर्नमेन्टजोंबो जोङो बिटिसि गभर्नमेन्टजोंबो जों सावरायगोनखौ जों केबिनेटआव सावरायनानै जों थिग खालामनानै जों बिटिसि गभर्नमेन्टनोबो जोङो जोंनिफ्राय मेम'रेन्डाम होनाय हाबाफारिखौ जोङो लागोन होननानै जोङो सावरायबाय जादों। दुलाराय बाथौ महासभाया जिहेतुके बुदावला दैमारि सासे गोख्रों मावथिमोन, बिथाङा जिहेतुके गैथ'ला, दा बे समावहाय दुलाराय बाथौ गौथुमा बिथां बुदावला दैमारिनि आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनायनि बेलायाव माबाफोर खहा जागोन नामा? जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बिथांनि जाखिनि मावनो लानाय हाबाफारियाव जिखिनि आद्रा दं आरो उनाव खामानि मावलांबाय थानो, दा बिथांनि दिनाव जेरैबायदि खामानि मावदों बिनि उनाव जेरै थानाय जिखिनि मावलांनो गोनां हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा सावरायनानै जोङो जेबो सहा जाया हिसाबै जोङो समानै लांफानो थाखाय जोङो सावरायनाय जादों आरो बे खामानिया गोख्रोङै खामानि सोलिलांबाय थादों, मावनाय जाफुंसार जानो थाखाय जोङो खामानि मावदों आरो फैबाय थानाय गोथार बाथौ साननि जा खुंनो लानाय हाबाफारिफोरखौ जोङो सावरायनानै थिग खालामजोबनाय जादों। जोङो आसामनि बायजोआवबो जों दिनै नेपाल, वेस्ट बेंगल, दिल्ली, क'क्राझार बायदि इउनिभारसिटियाव, गुवाहाटियाव खुंनो लानाय हाबाफारिफोरा जोङो बेखौ जों थिग खालामदों आरो जोङो खहा जानाय बायदि नुहुरनाय नङा। जोङो जेबायदि धोरोमारि खामानि मावलांनांगौ बियो थांबाय थागोन आरो जेरै गोजौ थाखोआव फैफिनबाय थादों। बे
बे समावहाय दुलाराय बाथौ गभमेन्ट बानसु नेङाथारिया